नोंथांमोना जे बेवहाय ज'यै माइ हाबाय माइ हानानै माबायदि मोनदों ओरैनो गोसोखौ? आं लाजियोहाय। आं लाजियोहाय। दे लोगोफोर दिनै माइ हानानै माबायदि मोनदों बेबायदिनो हानानै होनसै दे लोगोफोर बयनिबो माइखौ जाबाय। हेल' खुलुमबाय। गिबियावनो टाइम्स नाउ बड'लेण्ड खौरां बिजों नायगिरि साफ्रोमखौबो बरायग्रोनानै लाबाय। बे समाव आं दंफैयो खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय नैबे दलापारा गामियाव। बे गामियाव गोबां रायजो राजाफोरा मोनसे न'खरनि जे माइ बै माइखौ गाथा जानाय हाबाफारिजों हानानै होनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंनायखौ जों नुदों। नंगौ आघोन दान हाबनाय लोगो लोगो एबा आघोन मास हाबनाय लोगो लोगो गोबां आबादारिफोरा दिनैहाय गाव गावनि जे माइ बै माइखौ हानानै थिसननाय बेयाव जोबोद मुखुब नुनो मोनदों। बेबायदिनो नैबे समाव जोंहा नैबे दलापारा गामि सेराव थानाय जे आबाद फोथार माइ बेखौबो बाहाय गोबां रायजो राजाफोरा माने हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला ज' हानानै माइ दिखोनाय बेखौ नुनो मोनदों। बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो बे समाव खावलायदों। बे समाव गोबां बाहाय गैयाबाबो 40निफ्राय 50 जनसो बेयाव सेंग्रा सिख्ला बेवहाय बोराय बेन्थ बाहाय माइ हानायखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो खावलायदों। केमेरा पार्सना बे समाव दिन्थिगासिनो दङ। जोंहा नैबे बिथाङा जाहैबाय बे गामिनिनो सासे गावबुरा। बे बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन जे बे माइखौ मानि थाखाय बेबायदि ज' बेबायदि हानानै होनाय जादों। हेल' जोङो जोंनि थाखाय बे जोंनि बर' हारिनि जेनाखि मावनो गोनां जे मेन माइ खेथिखौ जोङो मोजाङै मोजां बोखांनो थाखाय जों आखायाव लादों। गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो जगमग ज' जोङो हानो आरो खेथिखौ बोखांनो थाखाय जोंहा रेडि जादों। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सायाव आंबो खोब मोजां मोनदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङावबो आरो गोसोआव गोग्गोम मोनदों आरो आंनि गोसोजों साबायखर बावदों। सिगां बोसोरावबो बेबायदि ज' हालायबाय सिगां नामा? बोसोरावबो बेबायदिनो हाबाय थाग्राखा जोङो। माबायदि मोनदों बोसोरफ्रामबो जों हायो, बोसोरफ्रामबो जों खेथि आबाद बोखाङो आरो जोङो इन्टारेस्टबो मोनो। बेबायदिनो जगमग जों खेथि बोखांनाया गाहाम आरो गोनांथार। बे ज' बिराद माने खौसेयै माइ हानो मोननानै माबायदि गोसोआव गोजोननाय मोनदों? गोजोननाय मोनदों। बर' हारिनि थाखाय जाथिनि थाखाय आरो मेन आदार खेथिखौ बोखांनो थाखाय बयबो गाजा गोमजायै ज' जगमग जों ओंखारनानै आं अरायबो जोङो रायजोनि जेनाखि बयनिबो खेथिखौ जोङो मोजाङै मोजां बोखांनो आखायाव लादों आरो लाबाय थागोनबो आरो हाबाय थागोनबो। बे समाव जों मिथिनो मोनबाय बे समाव नैबे गामिनि रायजो राजाफ्रा ज'यै बेवहाय माने बोराय सेंग्रा बाहाय ज'यै माइखौ हानानै एबा माइखौ हानानै दोनहैनो थाखाय जों खोब मुखुब जों बेयाव नुदों। आरो बे समाव जों मिथिनानै लागोन केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना जे बेयाव लोब बोराय सेंग्रा एकदम माने बोराय बुरि ज'यै बेहाय गाथा जानाय माइ हाबाय, माबायदि मोनदों गोसोखौ माबायदि मोनदों ज' हानो मोननानै? जोबोद मोजां मोनदों। जोबोर मोजां मोनदों। औ सिगाङावबो बेबायदि हायोमोन नामा? औ जों बिदिनो हानानै जायो आरोखि। जों बिदिनो ज' बोराय सेंग्रा बोराय बेन्थु गासिबो जोङो बेफोरबायदिनो मावनानै जायो आरो। गुमा गोथावबो मोनो। ओमफ्राय अनेक बिदिनो बायदिसिना इन्टारेस्टबो रायलायो आरोखि जोङो। जानाय लोंनायाबो मोजां नारें जुम्ब्रा जादों आरो थफसि दं आरो ओंखाम दै अनेक आरो दा साहा फैगोन माहाजोना बिराद मोजां बुस्थु मोनजागोन आरोखि लोगोफ्रा। ओंखायनो बेफोरखौनो खय बिगासिम हानो हागोन नोंसोरो? बिदिनो 15 बिगा 20 बिगा हायो आरोखि। खयजनसो दं दा? जोङो दा 40 जन दङ। दिनैहाय नोंथांमोना जे बेवहाय ज'यै माइ हाबाय, माइ हानानै माबायदि मोनदों ओरैनो गोसोखौ?
आं लाजियोहाय दे लोगोफोर दिनै माइ हानानै माबायदि मोनदों बेबायदिनो हानानै होनोसै दे लोगोफोर बयनिबो माइखौ जाबाय माबायदि मोनदों गोसोआव जे नोंसोरो बिराद बाहाय ज' बाहाय माइ हाबाय नोंसोरो माबायदि मोनदों गोसोखौ ज' माइ हानानै दिनै माबायदि मोनदों लोगोफोर गोसोआ जाबाय बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ